যতनो दिबर गाहाम जत media दंनो दिनै जों दामसरानि हा हामथाय गामियाव फायै जों दिनै जयनिं प्रग्राम ओ गामिनि जत ताखुग्रंनो बेलाय हामबाय दिनै जे तिप्रा मथाया करै जे CPM जाकरै फाइनालांनो बेलाय हामबाय आनि लगे तंगो डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट मंडलनि प्रेसिडेन्ट त्रिपुरा स्टेटनि जनजाति मोर्चानि GS बोर्ड प्रेसिडेन्ट बिपिन रियां जत गामिनि आनि रानसानि खाजान ताफुं तंगो बरंनो चिनि लगे थाइमान बागे पाइपले हामबाय CPM नि बतंगो प्राय 29 फेमिलिनि प्राय 50 जन नि ऊपर तंगो बरंनो हामबाय ओंखाय आगामी दिन मो दामसरा सीट 1 नम्बर दामसरा सीट जे बसकांगो सुदो समय अपेक्षा आं अनेक जायगा मिया थांखा जत बरनो सावो जे 5 बोसोर सिगां तिप्रासानि कक सावो सेन्टिमेन्टनि कक सावो गेट टिप्रलेन मारि दिनाय तिप्रासानि बागै काहामुनाय हिनै बरनि EM चिनि बरंगनां बबरंजन रियां अनेक कक साइथांगा किन्तु मुंसारि फाइलिया 5 केजि माइरं फुन बरक चारि मेया मागना जों चिनि अमित शाह ते नरेंद्र मोदी जी तिनि राज्यनि बरंगनां मुख्यमंत्री प्रोफेसर डॉक्टर मानिक सिंहनि नेतृत्वे जों बरनो चाथाय तंथाय बरंनि फेमिलिनि जत्तनो रिखा आगामी दिनो बरिनाय ते बंनि ते कैसा रिमायाखौ रिमबो रिनाय जे नक थाइने पाट्टानि व्यवस्था खाइमेयाखौ मबो उंनाय किन्तु जों सिरिनाय जारा तिप्रा मथरक जत्तो फाइ बरक बुल बाखा खाइ दंगो जे बरक सिरिउ हनै ताकुकचं नरम बिसिति आं ननो मेडियान बिसिति सावो जे स्कीम इमप्लिमेंट खाइनो माने रिसेटलमेंट खाइनो माने मजतन मोदी जी बागैसो सम्भव तिप्रा मथनो एक केजि फुन मारिम चारि मेया आबानि बागैनो बिभ्रान्त तांदे जों तिप्रा मथरक एनो खाइमेया जों बसकांगो ADC ओ फाइमानि परे जों ADC एरिया नो डेभलपमेंट खाइनाय लामानि व्यवस्था खाइनाय कारेन्टनि व्यवस्था खाइनाय दैनि व्यवस्था खाइनाय स्कुलनि व्यवस्था खाइनाय चिनि जारा बेकार चारायनो चाकरिनि व्यवस्था खाइनाय बसकांगो ADC निर्वाचन जोंनो सरकार गठन खाइदों बेलाय बेलाय हामबाय माता के जय भारत माता के जय बीजेपी नरेंद्र मोदी अमित शाह डॉक्टर मानिक शाह जी बटाई याकरे बीजेपी पैनल संग बंगालाम सगो याकरे बीजेपी पैनल संग बंगालाम सगो Nabokatader welcome. Nabokatader welcome. Oh takubra phaibaide. Oh takubra phaibaide. Oh bukubra phaibaide. Chini logi phaibaide. Tipra mothawal tongui lap kuroi. Chini logi phaibaide. Oh takubra phaibaide. Bharat माता की जय।